दिनै मुलुगनां आबहावा सान रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव एबा जायगाफोराव खुंफुंनाय बायदि लोगोसेनो बाक्सानि सालबारियाव मुलुगनां आबहावा सान फालिनाय जादों। आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै सालबारि पुलिसनि दैदेननायाव गोबां हानजा ज' जानानै खौसेयै 20 किल'मिटार साइकेलनि रेलिबो लानाय जादों। बे साइकेल रेलिखौ सालबारि महकुमानि एसडिअ सुमेरन बैश्य गोथां गाबनि फिरफिला बिरहोनानै जागायो। सालबारि स्पर्ट्स एस'सिएशन, सालबारि कलेज ओनसोलनि पिडिपिनि मावथिफोरनि हेफाजाबाव सालबारि पुलिसआ साइकेल रेलिखौ मेहेरगोनां आरो गाजा गोमजायै खौसेयै जाफुंसार होदों। बे साइकेल रेलिनि गेजेरजों आबहावाखौ मोजां एबा गोग्गो लाखिनायनि फारसे गासै सुबुंनि बिबान होनना खौराङाव फोरमायनाय जादों। बे साइकेल रेलिनि गेजेरजों आबहावाखौ मोजां एबा गोग्गो लाखिनायनि फारसे गासै सुबुंनि बिबान होनना खौराङाव फोरमायदों सालबारि महकुमानि एसडिअ सुमेरन बैश्य बिथाङा। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। বিশ্ব পৰিৱেশ দিৱসৰ লগত সংগতি ৰাখি আমি শালবাৰী আৰক্ষী থানাৰ উদ্যোগত শালবাৰী এনচিচি, শালবাৰী ডিষ্ট্ৰিক্ট স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যন, ভিডিপি সকলোৰে সহযোগত আমি এটা সজাগতামূলক চাইকেল ৰেলী উলিয়াইছোঁ এই শালবাৰীৰ মাজেৰে। আৰু আমি সকলোৱে জানো যে প্ৰকৃতিক সংৰক্ষণ কৰাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ ভূমিকা কেনেকুৱা। গতিকে ছাত্ৰ ছাত্ৰী সকলো আমি আজি আহি পেলাই ৰাইজক আকৌ আমি পুনৰবাৰ সেই কথাটোকে ক'ব খুজিছোঁ যে আহক আমি সকলোৱে লগ লাগি পেলাই প্ৰকৃতি সংৰক্ষণ কৰোঁ। এটা স্পেচিয়েল ডে হয়, আজি ৱৰ্ল্ড এনভাইৰনমেণ্ট ডে হয়, আমি চবেই কৰোঁ, কিন্তু প্ৰত্যেকটো দিনেই আমি প্ৰকৃতি সংৰক্ষণ কৰিব লাগে। আৰু তাৰ কাৰণে আজি আমি আৰক্ষী বা ছাত্ৰ ছাত্ৰী, ভিডিপি, এনচিচি মানে স্পৰ্টছ পাৰ্চন আমি সকলোৱে লগ হৈছোঁ আৰু সেইটোৱে আমাৰ আজি লক্ষ্য আৰু উদ্দেশ্য। আমি আজি প্ৰায় এইটো 17 কিলোমিটাৰমান হ'ব। শালবাৰী হৈ আমি হুদুকাটা হৈ ৰৌমাৰী হৈ সৰুগাটি হৈ পেলাই আকৌ শালবাৰী মহাবিদ্যালয়ত আমি শেষ কৰিম, মহাবিদ্যালয়ত শেষ কৰিম। আমি সকলোৱে প্ৰকৃতি সংৰক্ষণ কৰোঁ। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360